खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं, मैया डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव रेगिंनि जाथायखौ जानो हागौ आसामनि गासैबो सुबुङानो मिथिजोब्बाय। नाथाय दिनै मोनसे गोदान रेगिंनि जाथाय जाबावदों। बेयो बबेयाव जादों नोंथाङा मिथिनो लुबैयो नङाना? बे गोदान जाथाया जाबावदों दिनै डिब्रुगड़निनो आसाम मेडिकेल कलेजाव। मिथिनो मोननाय बादिब्ला रेगिं खालामनाय दायनि थाखाय डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेजाव पिजि डक्टर हिसाबै फरायनाय सानै डक्टर फरायसाफोरखौ होखारनाय जाबाय। सासे फरायसानि बिदाया गावनि फंबायनि रेगिं खालामजानाय जाथायखौ मेडिकेल कलेजनि सामलायगिरिनो अजद होनानै फोरमायनाय लोगो लोगो बे सानै पिजि डक्टर फरायसाफोरखौ कलेजनिफ्राय होखारदों होनना मिथिनो मोन्दों। बे होखारजानाय पिजि डक्टर फरायसाफोरनि मुंफोरा जादों फारियै डक्टर सयन मुखार्जी आरो डक्टर साकेत सौरभ होनना मिथिनो मोननाय जादों। बे होखारजानाय डक्टर फरायसाफोरखौ 21 नबेम्बरनिफ्राय 6 दाननि थाखाय होखारथ'बाय होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं, भारती एयारटेलआ बिहारनि राजथावनि पाटनायाव 5G सार्भिसखौ मैया समबारखालि बेखेवबाय होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि बे 5G सार्भिसआ पाटना रेलवे स्टेशन, डाक बांग्लो, मौर्जलक बेली र'ड, बोरिं र'ड, सिटी सेन्टार मल, पाटलिपुत्र इन्डास्ट्रियेल एरिया आरो माखासे सायख'जानाय जायगाफोराव बे 5G सार्भिसआ मोजाङै सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं, दिनै आसाम पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों गुवाहाटी गरसुकनिफ्राय पुलिसआ 500 किल'ग्राम गान्जा बोखांनो हादों। मख'नो गोनांदि गोबां कौटि रांनि गान्जाखौ बोखांनो हानायजों लोगोसे बे खामानियाव लोब्बा थानाय 4 ड्राग्स फालांगिरिफोरखौ पुलिसआ हमनो हादों होनना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि अफिसियेल टुइटारनि गेजेरजों फोरमायनानै होदों। बिसोर 4 हमजानाय सुबुंफोरनि मुङा फारि मनीष कुमार, दीनाबन्दी कुमार, सन्जय कुमार आरो नवीन कुमार। बिसोरो गासैबो बिहारनि थागिरिमोन होनना मिथिनो मोन्दों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे गान्जानि बेसेना 3 निफ्राय 3.5 कौटिफ्राम जागोन होनना आन्दाज खालामनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं, मोनसे गोजोनथाव खौरां। जायफोर दाखालि इं 2022 मायथाइयाव HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरनि थाखाय गाहाम खौरां। मख'जाथावदि डक्टर बाणिकान्त काकति मेरिट एवार्ड 2022 खौ गाबोन बुधबार एबा 30 नबेम्बर खालि स्कुटिखौ राननानै होगोन। मख'नो गोनांदि आसाम सरकारा गासै सा 35,800 फरायसाफोरनो बे बान्थाखौ होगोन होनना फोरमायदों। बाथि रादाबाव दं, मैया क'क्राझार MP नब कुमार सरनियानि खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनायनि सायाव 29 नं समस्तिनि MLA रबिराम नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। गावनि मान सन्मानखौ रैखा खालामनो थाखाय नब कुमार सरनियाया बिसायख'थि गेलेया लासिनो जिरायना थानाया मोजां होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। मख'नो गोनांदि जेरैखिजाया खुंथाय गोहोआव फैफिननो सोलो बोलोजों BPFआ नाजागासिनो दं होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।